जिथि द्वार दखरा एबसुआ 22 आरो थाइखाझरा दालाइसा एबसुआ 52 बोसोरसालिया जथुमा खुंफुंदों। बे हाबाफारिखौ चिरां जिल्ला थाइखाझरा राइन' स्पर्टिं क्लाबनि गेवलां गेलेग्रा फोथाराव खुंफुंनाय जादों। हाबाफारि बायदियै दिनै फुंबिलिनि 7:30 रिंगायाव फुंबिलिनि आर'ज गाबनाय हाबाफारिखौ जिथि द्वार दखरा एबसुनि हारिमु नेहाथारि रनजित नार्जारिया मावफुंनानै होयो। बेजों लोगोसे आफादनि फिरफिलाखौ बिरहोयो जिथि द्वार दखरा एबसुनि आफादगिरि बिसिसर बसुमतारिया। बेबादिनो मुंख्लंफोरनो बिबार बावनाय हाबाफारिखौ चिरां जिल्ला एबसुनि लोगो बुंथिगिरि राजेन्द्र ब्रह्मआ बिबार बावजेननानै मावफुंनानै होयो। बे हाबाफारिजोंनो लोब्बा लाखिनानै मोनसे गेवलां मेलबो खुंफुंनाय जागोन आरो बे गेवलां मेलाव मिरु एबसुनि आफादगिरि दिपेन बर'आ बाहागो लागोन। बेजों लोगोसेनो मेल बेखेवगिरि आलासि महरै चिरां जिल्ला एबसुनि आफादगिरि दिलीप कुमार बसुमतारिया बाहागो लागोन। बे बाथ्राखौ मिथिहोदों जिथि द्वार दखरा एबसुनि आफादगिरि बिसेस्वर बसुमतारिया। जिथि द्वार दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि जे 20थि बोसोरसालिया जथुम्मा आरो थाइखाझरा दालाइसा दुलाराय बर' फरायसा आफादनि 52 बोसोरसालिया जथुम्मा, बे जथुम्माया मैयानिफ्राय जागायनानै दिनै फुंबिलिनि हाबाफारि जे आफादनि फिरफिला बिरहोनाय हाबाफारि आरो गेदेमा मुंख्लंफोरनो बिबार बावनाय हाबाफारि, बे हाबाफारिखौ जोङो दिनै लानाय जादों आरो लाखांबाय। बेनि उनावहाय जोंहा हाबाफारि बायदियै दङ आबादारिफोरजों सावरायनाय, लोगोसे फरायसाफोरजों सावरायनाय मोनसे सेमिनार दङ, मोननै सेमिनार दङ। बे सेमिनारखौ जोङो लानो थांगासिनो दङ आरो बिनि उनावहाय जोंहा गेवलां मेल जागोन। बे गेवलां मेलाव दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि दिपेन बर' सारा गाहाय आलासि महरै जोंनि बे हाबाफारियाव बाहागो लाफैगोन। बेजों लोगोसे मेल बेखेवगिरि हिसाबै चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि मानाव गेदेर आफादगिरि दिलीप कुमार बसुमतारि बिथाङाबो बाहागो लाफैगोन। बेजों लोगोसे ओनसोलनि गासै सानसुमै मेलेमजिबि, माहारि आफादनि दैदेनगिरि, फरायसा आरो गासै रायजो राजा बिथांमोना दिनैहाय बे गेवलां मेलाव लैहोर लैहोर फैनानै बाहागो लाफैगोन। आरो आङो बेजोंनो लोगोसे आङो जोंनि ओनसोलनि सिङाव थानाय रायजो राजा इन्टेलेक्सुयेल सानसुमै मेलेमजिबि बिथांमोनखौ आङो खावलायहरनो लुबैदों, दिनैनि जे जानो गोनां जे हाबाफारि जे गेवलां मेल, बे गेवलां मेलाव साफ्रोमबो लैहोर लैहोर फैनानै बाहागो लाफैनानै हाबाफारिखौ जाफुंसार होगोन, बेखौ आङो खावलायहरनाय जाबाय।